हेल' एस वेलकाम टु निउ ब्लग दिनै माने बिसनासारियाव थांगोन आरो ओमफ्राय बिसनासारियाव मा खारनाव थांगोन मा जाहोनाव थांगोन भिडिअखौ नायलांबाय थादो स' भिडिअखौ डाइरेक्ट जायगायाव मोनहैबा लानोसै थ' लेट्स गो थांबाय थादोनि फाइनेलि मोनफैबायमोन आरोखि ओमफ्राय जोङो दा थाबायबाय दं गारि नागिरबाय दङ गारिया मोनफैयाखै लोगोसे आखायाव नाफाम लानानै थाबायबाय दं आङो आदा आदा बहाय थांनो बादो आयै बालायथारदों नायहरलाय इथिं बाथारदों उनखौनो नायलायबाय थानांसै आयै नों बायाखै नाफाम लादों गन्थ' गोदोलायनाय जाहैगोन है नाफामजों अनेक बुस्थु जानो हायो नङा होमबा थास' बिथुरियाव होनांगौबा बाब बाब खम जागोन सोलालायना जागोन औ नोंसोरो दा बेखौ उननिफ्राय नायनानै सिनायाखै जानो हागौ ओमफ्राय नै फैयै फैयै निथि दा मैथा आरो गासिबो सिनायखाबाय दा उननिफ्राय नुनानैथ' सिनायाखैमोन दा सिनायबाय दा जोङो हाबायाव ज' थांबाय दङ फाइनेलिनि हाबायाव जों मोनहैथ'वाखै स्करपिअ'आ मोनफैबाय दा जों थांसिगोन दामिक दे नाफामा हाबबाय बेयाव बेखौबो दोननो गाहायाव दोनना गोजौआव दोननो गैला जायगायावनो गाहायावनो थाथोंसै दे नाफामजों थाबाय आरोना बेगा जास्राखायोलै स्करपिअ गाखोबाय जों दा स्करपिअ एसे फिसा मडेल आरो इयो दा जों थांगासिनो दं दा फाइनेलिखौ लोगो हमनो स्करपिअ गेदेर ना बेखायनो बिदि बाम जालायनांगौ जाहैबाय आंबो एसे लाफानांगौमोन नोंथां हाब बारा देखायबाय थाजाया थांबाय थादोंनि दा मोनैबा देखायनोसैलाय फाइनालिनि जायगायाव मोनबाय फाइनालिखौ मोनसिगोन आरो दा लोगो मोनसिगोन बिदि नङालै नों थाखाय लाबोदों दे थेंक इउ फाइनेलि सरि फाइनेलि आंनि बेखौ लादों ओमफ्राय बिदि आरो जायगाया दा मेहफिला बेयाव जासिगोन आरो दा मेहफिल नोंजोंसो हाजिरालांना स' दायो जोङो हौवा गोदाननि देलायनायखौ नायग्रोनोसै आरो ना ओमफ्राय जोङो देखायनोसै हौवा गोदान बोरै देलायदों बोरै मादों मा गानदों मा जाङिया गानदों जों नायनोसै स' लेट्स गो दा माने हौवा गोदाननि जायगाखौ फार्स्ट देखायनाय जासिगोन हौवा गोदान बे आरोखि बिराद रेडि जादों दा नायदो नै कम्पानि स्किपार दामिक फकासखौनो लानो हाला आसोलफोरखौ जय गोथार जुलिनि बिनाखौ मान लायो सान्थि सुख सान्थि जानो संसार जालांसो लाखायो नङा होमबा दिनैनिफ्राय माने बोराय जासिगोन दिनै लास्ट दिनैनिफ्राय नोङो बोराय जासिगोन जाय बुहुमा बोरायनायनि एसे मोजाङै मोसा सेंग्रा बैसोआव दिनैनिफ्राय लास्ट दिनैनि जोबथा ज' सानै इदि आरोखि बेफोरसो हौवा गोदान दा बोलो जादो फाइनेलि माने हिनजाव गोदान लाबोदों नायनो फैदों आरो बिहामजो फैनायावनो मोसाया बोरै मोनदों बोरै मोनदों बाजै मोननायाव फाइनेलि होनब्रा
ओमफ्राय बेखौथ' रावबो सिनाया माने बे आन्डारग्राउन्डनिसो ब्लेक कब्रा ब्लेक कब्रा निन्जा निन्जा इज बेक विथ एके अफ द हागदा मास इंग्लिश रोङो नोङो सिंस' हिन्जाव गोदान नेग्राफोरखौ नुखादों वाव फैबानो मानो आथिंफोरा एकदम बोरैबा हा सा थुब्ला थुब्लि खालामबागौ दिनै मा होनो नोंथाङा मा होनो सानदों हिन्जाव गोदानथ' फैबाय दङ जेबो होननो सानाखै हिन्जाव गोदान लायनो थांगासिनो दङ माने ओमफ्राय खोमसि आरोखि एकदम खोमसिखा दाना मोनफैहां जोङो एकदम मोनहैसिगोन आरोखि दा थाबायबाय दङ थाबायख'नो हायाखै जोंबो एकदमबारे थाखा थिंख्लि लानायसै नालाय जोंबो थाबायख'नो हायाखै आसोल थाखा थिंख्लि दंजोबो मालाय जोंनाबो बै नैलाय जोंनि हिन्जाव गोदाना बेयाव हिन्जाव गोदानफोरा मोनफैबाय आरोखि ओमफ्राय लाइन गारि दा जोङो मोनहैसिगोन नङा होमबा आदा नुहुरबाय मोनहैसिगोन ओइ लाइट दिंगासिनो गारिया जोंहा हिन्जाव गोदान बर'फ्रा बेंपार्टि पार्टिफ्रा जोंहा रेडिखा नङा होमबा बांसिना जागथाग बुहुमबायनि संसार जानाया मोजां सोलिनांगौ आरो रंजाना जों बाजै गोदानखौ न' सिङाव लांनांगौ हाबा दाननांगौ बेल'सो दा ओमफ्राय दामग्रा देग्राफोरखौ देखायनोसै दा होखावदों बेयाव बेसेबा गोबाव दिउला बाजै गोदान मोनफैबाय मा मोनफैबाय मा बुहुमा दानि हिन्जावा बाजैया फाइनेलि बाजै गोदाना मोनफैबाय आरोखि मामो नতুन पाइसे ना हिन्जाव गोदान गाइस बारा नेबाय थानाय हायैनि बेयाव फैबाय आरोखि जोङो डाइरेक्ट गेटआवसो मोनफैखाबाय जों बारा नेबाय थानो हाया नामा लायदोंमोन फैजायासै रेडि मोनबाय मादैनो जायखिजाया लोखि फैदोंलै माबा लोखि अबाव मोनफैदों फख्रिनायालाय अके भाइया जि गोजांदों नामा बिहामजो मोननायावनो बिहामजो मोननायाव गोजांसो गारदों आबै होनबा साबसिन खोनायो आदसा दे गोरोन्थि जाबाय आमान बोलोसो जाबाय बरमोन्दर
बिबारफोरा लादो सारनो एसे बाजै गोदान फैबाय दङ आरो जानला मोनला सारलाबायनाङा प्रग्रामा स्टार्ट जायाखै फाइनेलि मोनफैबाय बाजैया नेयै नेयै